8 नं दतमा कन्स्टिटुएन्सियाव देरहानांगौब्ला आगोलनि जे 2020आव जेननाय एमसिएलए हिसाबै जेननाय मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौनो होआब्ला बे 8 नं दतमा कन्स्टिटुएन्सिया उद्धार जानाया गोब्राब। मानो होनोब्ला बै 2020नि जोंनि जेननायनि जे भटनि पेटार्ना ओरैबादिखा मात्र जों 1400 जेनदों। 1400 जेनदोंब्लाबो जेननायनि खारना ओरै माखासे जोंनि पोलिं स्टेशना बनरगाव हिसाबै थांदों जोंनि बे बेलट बक्सआ आरो माखासे बै माबानि पोलिं स्टेशननिया प्रेसिडेंट अफिसारनि सहि गैयैयाव इनभेलिड जादों। बेनि थाखाय जों जेननो गोनां जादों। आं 8 नं दतमा कन्स्टिटुएन्सि एसटि कन्स्टिटुएन्सिनिनो सासे भटार हिसाबै आं दिनै दतमानि फैगौ बिसायख'थिनि थाखाय जे बेले बेजे बेनि फारसे आङो फंनैसो रायजो राजा आरो आइ आफामोननिसिम मोनसे खावलायहरनाय जों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि मानगोनां सिएम प्रमद बर' सार लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा सार आरो बोसोनगिरि मानगोनां इउजि ब्रह्म सार नोंथांमोननिसिम आं दिनै खावलायहरनो सानदों जे जोंनि बे 8 नं दतमा कन्स्टिटुएन्सिखौ जे उद्धार अभियाननि थाखाय नोंथांमोननि खावलायनाय बादियै नाथाय दिनै जों मोननो हायाखै। मानो होनोब्ला जोंनो मावनो थाखाय माखासे टाइमबो नांगौ बोथोरबो नांगौ बेखौ होआलासेनो नोंथांमोना दिनै बेले बेजे जाबाय थानाय नुदों। नाथाय दिनै उद्धार अभियानल' होननानै जानाय नङा सारमोन। बेनि थाखायनो आं दिनै बुंनो सानदों मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोननिसिम मानो होनोब्ला 8 नं दतमा कन्स्टिटुएन्सिया एसटि कन्स्टिटुएन्सिया ओरैबादि जोङो बे कन्स्टिटुएन्सिखौ जों उद्धार खालामनांगौब्ला जोंनो मोजां केन्डिडेट रोंखा राखा जायखौ होनोब्ला बेनि एक्सपिरियेन्स थानाय बेखौ होब्लासो जे देरहागोन बेखौ लानानैसो जों होनांगौ। आङो गुबुन जाय दाबिदारफोर बिथांमोनखौ जेबो होनाखै। मोनसे गणतन्त्र बयहाबो बिनायनि राइट दं। नाथाय आंनि जे बिबेकजों नोंथांमोनखौ बुंहरनो सानदों जे 8 नं दतमा कन्स्टिटुएन्सियाव देरहानांगौब्ला आगोलनि जे 2020आव जेननाय एमसिएलए हिसाबै जेननाय मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौनो होआब्ला बे 8 नं दतमा कन्स्टिटुएन्सिया उद्धार जानाया गोब्राब। मानो होनोब्ला बै 2020नि जोंनि जेननायनि जे भटनि पेटार्ना ओरैबादिखा मात्र जों 1400 जेनदों। 1400 जेनदोंब्लाबो जेननायनि खारना ओरै माखासे जोंनि पोलिं स्टेशना बनरगाव हिसाबै थांदों जोंनि बे बेलट बक्सआ आरो माखासे बै माबानि पोलिं स्टेशननिया प्रेसिडेंट अफिसारनि सहि गैयैयाव इनभेलिड जादों। बेनि थाखाय जों जेननो गोनां जादों। बेनि थाखायनो आङो दिनै गोरायै खावलायदों नोंथांमोनहा जाय जेरावखि थाया मानो दिनै जोंनि 8 नं दतमा समस्तिखौ देरहाहोनांगौब्ला मानगोनां जोंनिनो दानि सोलिफुबाय थानाय TCLCC चेयारमेन मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांनो टिकेटखौ होनानै नोंथांमोनहा उद्धार अभियाननि खामानिखौ मावनो थाखाय जाहाथे सुबिदा होयो आं बेखौनो मानगोनां गोराफोरनि खाथियाव आं खर' गंग्लाय आर'ज गाबदों। बेनो ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौ फिन बिजाथि होयोब्ला दतमाया देरहानायनि जौखोन्दोआ रोखा होनना नोंथाङा सानो नामा? एकदम रोखा बेवहाय 100% जों बुंनो हायो जे जोंनो 2020नि जे भटनि पेटार्न बेनि अंकजोंनो जोङो आरामसे देरहालांनायनि जोंहा लामाया दंखायो। मानो होनोब्ला दा आगोलाव जोङो BPF जों जेनदोंमोन नाथाय BPFनि भटआ BPFनि जे भटारफोर बियो आउल जाउल जानानै माखासेयाव BJPआव थांनाय जों नुदों। नाथाय जोंनि इउपिपिएल हिसाबै दतमा कन्स्टिटुएन्सि हिसाबै खुनु दलाव बाराखै। बेनि थाखायनो जोंनि अंकआ गोरा बेवहाय जोंहा 100% जोंहा सियर दं होननानै आङो मिजिंथियो। जिहेतु बेयाव जोंनि दाबिदार बा टिकेट नागिरगासिनो दं। आहा बेथ' गणतन्त्र मोनसे दलाव बयबो दाबि खालामनाया बे गणतन्त्रनि नियम। बेवहाय माखासे
रोंनाय आरो रोङै गियान गोनां आरो गियान गैयै बे मोनसे थायो बेनि थाखायनो आङो बुंनो सानदों जे गोरों मानसि सेनियरबो बिथांनो होनानैनो दतमानि जे परिस्थिति बेखौ गाबथानांगौआ बिथां नङाब्ला गाबथानो हानाया जुलुम जागोन। जुदि बिथांखौ उननि समाव जुदि हाइकामान्डनिफ्राय होनाय जायाबा नोंथांमोना मा खालामो? बेखौ सानोब्लाथ' बे दलनि जे बुंनाय बाथ्रा जदै मदै हरोब्ला जोंबो बाहाय खामानि मावनायाव एसे गिलिर जागोन माखासे साननाय हनायफ्राबो गुबुन फारसे दावगालाङोब्ला जोंबो हमथानायाव एसे गोब्राब जागोन। जतिन्द्र ब्रह्मखौ नांथारगौ नोंथांमोन? एकदम 100% नांगौ। We want Jyotirendra Brahma. We want Jyotirendra Brahma. Long live, We want Jyotirendra Brahma. long live, We want Jyotirendra Brahma. long live, We want Jyotirendra Brahma. long live. दतमा समष्टि हिसाबै आङो दाबिदारफोरखौथ' जों नुबोबाय मेरला जन दङ दा बिनि गेजेराव बिनाय बा बयबो माबानाया बयनावबो मोनथाय दङ दा बे हिसाबै जोङो माने नैबे फुरानाखा जेनोखि जोंनि आगोलनि 2015 देरहानानै फैनाय पिसिडियानि आमोलाव बे सासे एक्स MCLA बिथां जतिरेन्द्र सारखौ जों दा लुबैदों खारन बेखौ मानो लुबैदों होननानै बुङोब्ला बेजों आगोल पिसिडिआर समनिफ्राय जे मानसिया माने एखेबारे आदा आगै गासिबो आखाइ हमजाबलायनानै ज'यै खामानि जे मावलायबोबाय थानाय माखासे फुराना कर्मिफोर दं वार्कारफोर दङ बे वार्कारफ्रा दिनै माने पिसिडिआरनि आमोलाव UPPL जाबोबाय UPPL जानायनि उनाव कमिटिफ्राबो नों गोदान जायो माखासे मानसिफ्रा नोङो हयथ' बिबानाबो गासिबो मोनजोबनांगौ बेबो नङा दा बै माखासे थाखानाय जिरायनानै जेनाखि थानाय जेनाखि कर्मिफोर दं वार्कारफोर दं दा बिसोरो माने इन टटाल माने दतमा समष्टिनि गेजेराव जेसेबांनाखि फुराना वार्कार्सफोर दङ बियो नैबे जतिरेन्द्र सार जुदि टिकेट मोनो बे कमप्लिटलि माने जान प्रान होनानै खामानि मावनायनि मोनसे प्लेनिंखौ लाबाय आरो बे जुदि मोनाबा बिसोरखौ मोननांगौआबो एसे कठिन जागोन बेखौ आं सानो आरोखि दा बिनि थाखायनो जों दतमा समष्टिखौ जेरैखिजाया देरहानांगौनि खारनाव जोङो मस्ट सेनियर हिसाबै बेहा जथेस्थ' नलेज दं हिसाबै जों बे बिथांखौ मोनजानो लुबैदों बेखिनिखौ बुंनानै आङो